बिटिसिआव नोंनो सोरनि सरकारखौ नांगौ? आंनो नांगौ हाग्रामानि। मानि थाखाय? मानि थाखाय माने रायजोखौ मोजां खुंगासिनो दं बियो। प्रमदआलाय? आगोलावबो प्रमदखौथ' प्रमद एखेबारे जोख्लायथारनांगौ। मानो? बेखौ नाङा। बियो माने रायजो फाननानै जाग्रासो। माबोरैहाय? माबोरैहायल' नङा एखेबारे बिसोरो पाब्लिकखौ नाया। गावबा गाव उदै देरनायखौल' नायो। हाग्रामायालाय माथो मावबोदों? हाग्रामा मा बयखौबो नायदों। दालां बायदिसिना हेन थेन जेराव उसुबिदा बहा गासै सुफुंजोबदों। गोदो बेसेबां उसुबिदामोन। रेल दालांफ्रा बोरै लुखो? ओमफ्राय ओरैनो सौरायजाखा। ओमफ्राय ओजों बायदिसिना लाइन फाइन गासिबो खथ' मोजां खालामजोब्बाय बियो। लुनाय माने गासिनो बिनिसो। प्रमदनि जेबो गैया? प्रमदनि जेबो गैया। प्रमदआ सरकाराव फैफिनोब्ला ओमफ्राय न' हरसेयाव साफा साख्रि होनांगौ होननाया बोरै? प्रमदआ? प्रमदआ आरो बिनिफ्राय बायदिसिना बे एफा एनै साख्रि फिसा फिसौ मोननायखौ सानै मानो दानलाबायखो? 16था डिपार्टमेन्टखौ लांनानै मानो गोदाव सोराव खालामखो? प्रमदआ सरकाराव फैफिनोब्ला मा बर' हारिया जोबनायनि लामायाव नामा? बेयो माने बहिरागतसो खालामगासिनो दं बर'खौ। मोजां लामायाव थाबायाखै, गाज्रि लामायावसो थाबायदों बियो। आहम, गावहा आहम एकदम आहमावसो हाबनांगौनो। बर'आ बर' जानानै सोरबा आहम हाबनो हायो? माने बहिरागत खालामजानांगौ? नोंथाङाथ' बोरायबाय, नोंथांनि फिसा फिसौ दङ। दा बिथांमोननि थाखाय बबे पलिटिकेल पार्टिया मोजां होननानै सानो? आंनो नांगौ हाग्रामाखौनो नांगौ। आं रावखौबो राव बिसास खालामा। हाग्रामाया जि बुङो सैथोखौनो बुङो नामा? जा बुङो गासिबो साधारन हिसाबै एखेबारे नंगौ खोथाखौनो रायलायो बियो। नंगौ खोथाखौसो बिजिरो बियो। प्रमदआलाय? प्रमदआथ' थगायसुलासो। प्रमदखौ नों दिनैनि समाव मा नाम दोननो सानो? मा बिमुं होगोन? आं नामबो दोना जेबो दोना, खारन बे बिनि मन'भाबा गाज्रि। नोंबो नायनो सुखुवा नामा प्रमदखौ? आंबो नायनो सुखुवा। हिनजाव जाबा नों बिजों हाबा जागोन ना जायामोन? जाया आङो। प्रमदखौ हाबा लागौमोनदां गावहा हिनजावबा? आं लाया। मानो? प्रमद बादिखौ एम्बु थेफाखौ? एम्बु थेफाखौ अमा खासिसो बियो। रायजो राजाफोरखौ मा खावलायगोन? रायजो राजाखौथ' आं जेब्लाबो मोजाङै खावलायगासिनो थायो। आं मोजां लुबैयो। मानो होनब्ला बुलाया सोलाया मोजाङै बे रायजोखौ लाबोफिननांगौ। बे सरकारखौ? बे सरकारखौ लाबोथारनांगौ। नोंथाङा बोराय बैसो जानानै एक्सपिरियेन्स जाबाय, बेखायनो बयखौबो खावलायनो हायो। आंनो मालायखौ नाङा होनखाबायना आंनो। एखेबारे सिदा सिदि आंना हाग्रामाखौल' नांखागौ। प्रमदखौ नांथारा? प्रमदखौ नांगौ नांथारा। मोनामो नामा बियो? एखेबारे नायगिसावसो मोनामो। नाफाम? प्रमद माने नाफाम? नाफाम होखा आबौ, नाफाम नाम दोनखा। नाफामसो बियो। दे प्रमद माने नाफाम होनलाय आबौ। प्रमद माने नाफामानो।